एसे एक्सप्रेस खालामसै मोजांनो जाथ'बाय र' खुलुमबाय फुंनि गोजोननाय बयनोबो हरबाय लोगोफोर दिनैहाय जोङो मिउजिक भिडिअ शुटिं खालामनो थांगासिनो दङ स' नोंथांमोना जोंनि दिनैनि मिउजिक भिडिअखौ माबायदि जागोन माबायदि इन्ट्रेस्ट जागोन आरो बहा जागोन बबे लकेसन जागोन आरो सोर एक्ट्रिस सोर एक्टर नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला आंनि भिडिअखौ नायदो आंनि ब्लगखौ नायदो अब्लानो नोंसोर दिनैनि गासै मिउजिक भिडिअनि शुटिं आर्टिस्ट सिंगार मेकआपमेन केमेरामेन गासैखौबो नुगोन स' बिदिब्ला लोगोफोर मा गोबाव खालामो आवगाय दिनै Oke dah. Wow, ini zera picnic spot. Wow. Music video nak faibai jaga birat mojang. Actressफोरखौ सिनायनाङा actressफोरखौ जों गोजान-गोजाननिफ्राय लाबोदों. दा जागासिनो दङ जों दसेनि उनावहायनो जोंनि मिउजिक भिडिअखौ जोङो स्टार्ट खालामनोसै. दसेनि उनावनो नोंथांमोना नुसिगोन जोंनि एक्ट्रिस एक्टर आर्टिस्टफोरखौ केमेरामेनफोरखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों आङो पुरा दिन्थिजोबनो गोसो सन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबाय थादो होमब्ला गासैनि दिनैनि मजाखौ मोनलांगोन खिन्थु बिदैखौबो हेल' लोगोफोर जोंनि दिनैनि जि मिउजिक भिडिअ बियो स्टार्ट जासिगोन सिफुं सुनायाव नैबे बिथाङा दङ नोंथां বানাবো এলবাম এখানে আমি প্রিপেয়ার করে আছি আপনাদের এটা কেমন দিনে হবে এটা দুই Zubini, sola ki zubini Mazi berseni, rongza mazubili लोगोफोर जों शुटिंआ लासै जोबनायनि प्रसेसआव फैगासिनो दङ जोबनायसो थारमाने नोंहा जायगा मोसाग्रा एक्ट्रेसफ्रा होंगोनायाव फैगासिनो दङ हिबि श' जों बै मोनसे गोदान लकेसनाव फै जों मोनसे जि मोजां लकेसन जों देखायगासिनो दङ माने बेयाव मोसागोन नोंसोरबो नायफैदो मालाबाफोर जुदि सर्ट क्लिप लानो लुबैदोंब्ला फैदो निजोरा पिकनिक स्पटआव बिराद मोजां खिन्थु थामामखा रेडि एसे एक्सप्रेस खालामसै मोजांनो जाथ'बाय र' फट' लानो दालां फिसा खालामना होलायदों नै बेनि थाखायनो सेल्फि लानो फट' लानो हागोन बेयाव थानानै दै जिरि बोहैनायखौ नायनो हागोन जेरै निजिरा एरै जिरि बोहैनाय बिराद मोजां प्लेस आरो ना बिउटिफुल आरोखि नोंथांमोनाबो बेयाव फैनानै टाइम पास खालामफैनो माफोर इन्जय खालामनो हागोन बिराद मोजां आरोखि नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला नैबे निजिरा पिकनिक स्पटआव फैनो दाबाव मिसेक जागोन Shut! No. बे दंखायोमोन प्लेसआवहाय फैनानै मिउजिक भिडिअ खालामनानै गोसोखौनो रंजानाय बायदि मोनबाय जोंनि दिनैनि मिउजिक भिडिअआवनो बेखिनियावनो थुंगेबाय एबा जोबबाय दा जोङो दसेनि उनाव मबाइलजों भिडिअजों मबाइलजों आरिजों माबाजों नायनो फट' लालाबायनानै सेल्फि लानानै आरो जोङो गावबा गावनि न'आव थांसिगोन स' लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन नोंथांमोना जोंनि मोसानाय हायला हुइला मोसानाय रंजानाय थानाय जानायखौ नुनानै माबायदि मोनो कमेन्ट खालामब्रा मानो कमेन्ट खालामा फालाय माबायदि मोनो कमेन्ट खालामहर खोन्थाहर
आरो मोजां मोनदोंब्ला नैबेखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ शेयार खालाम बेखिनियावनो दिनै भिडिअआ बाय नेक्स्ट भिडिअ नोंसोरखौनो लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय